गैया हेल' फ्रेन्ड्स माब्रै दं गोबाव सान जाबायमोन आङो हेल' दासो कमेन्ट फैदों हेल' आब' हाय आगै दावहारु गयारि हाय हेल' अनजालु बसुमतारी कमेन्टआसो थांबाय अयथासार कमेन्ट फैबाय दे लोगोफोर आङो गोबाव सान जाबायमोन नोंसोरनो भिडिअ लाबोना होफैनो हायैया माखासे न'खरनि उसुबिदा जानायाव आं भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आं कमेन्टखौनो फरायस्लाबनो हायासै दे अनसुला बसुमतारी हेल' आब' हाय आगै दावहारु गयारि हाय हेल' अनजालु बसुमतारी आरो मंगल दिउरि मोजां फ्रेन्ड सिस्टार मोजाङानो दे पिलिसन हाज'वारि हाय दुलु हेल' प्रेमजय बसुमतारी मा खबर सिस्टार खबराथ' गेजेरावनो जाहैबाय मोजां गाज्रि गेजेरावनो दङ दावहारु गैयारि आं न'आव सफैबायथ' बसुमतारी गौतम दैमारि हाय आब' हेल' अनसुला बसुमतारी अखा हादों नामा अखाया दहायसो हादोंमोन ओमफ्राय दाथ' गैया हागाबायानो एस एन एम मान्दा हेल' आब' खबरफोरा माबोरै खबराथ' गेजेरावनो मोजां गाज्रि बिस्वजित बसुमतारी हाय रानि हेल' लेबा सेरगियारि हाय हेल' रायखां बर' मोनसे खोथा मोनलै आब' रायखां बर'आ मा खोथा बुंनो सानामोन बुंहरनो हागोन कमेन्ट खालामफिननो हागोन फिलसन हाज'वारि मा खबर खबराथ' गेजेरावनो मोजां गाज्रि गेजेरावनो दङ कुसाल दैमारि आब' नों मा होदों इनाव मा जानो सानो इयुनाव मा जानो सानो होनना सोंहरदों सोर कुसाल दैमारि थांखियाथ' साख्रि मावनायनि सिमां दंमोन जागोन ना जाया नायनोसै दिलिप दिउरि हेल' हाय गोथैसालि सुजुगिरि जि कमेन्ट गेवलांसा खाख्लारि हाय आब' मारै खबरा मोजाङानो खबरा गेजेरावनो आरो लुसान बर' हेल' आब' मा खबर खबरखौथ' आं खोन्थाखाबायानो गोबाङानो सोंहरदों गेजेरावनो गाज्रि मोननो नाङालै लोगोफोर आं कमेन्टखौ जि फैबाय फरायस्लाबनो हाजोबासै आरो बे सोंनायखौनो सोंहरफिनबाय थादों माब्रै दं मा खालामदों खबरा माबोरै बिदिल' बांसिन सोंहरदों आंनि खबरा गेजेरावनो लोगोफोर मोजां गाज्रि गेजेरावनो दं आङो दासान्दि जांगिला नार्जारि आब'नि गामिया बबेयाव आंनि गामिया रानिखाथा चिरां डिस्ट्रिक्टआव आङो गोबाव सान
जाबायमोन भिडिअ खालामनो हायिया ओमफ्राय गोबां आंनि गोदान जेन'बा लोगोफोरा सोंहरदों आंनाव आब' मानो भिडिअखौ खालामथाराखै होननानै ओंखायनो आङो नोंसोरनो बुंनो थाखाय आङो दिनै नोंसोरजों लाइभआव फैदों। आङो माखासे बिजियाव दंमोन आरो न'खराव माखासे उसुबिदा जानायनि थाखाय आं भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन। रुबि रामसियारि हाय सिस्टार अननानै गामिखौ खिन्थाहरनो हागोन ना? हागोन ने प्लिज? गामिखौथ' आं सिगाङाव होनखाबायमोन आं गामिया जोंना रानिखाथा चिरां डिस्ट्रिक्टआव। अनिराम बसुमतारी बेसेयाव फरायखो बिनानाव? फरायनायाथ' आं BA पास जाबाय ओमफ्राय ओरैनो दा न'आवनो दंथ'यो आङो BA पास जानानै। एम कुमार आब'आ जा समायना खालै थेंक इउ आगै। जारलासो सयथिबो नामा देनजारलै। हेल' आब' नों दायो बहाय थायो आब'? आङो न'आवनो थायो दासान्दि आं न'आवनो थागासिनो दङ। सानै जाबायमोन भिडिअ आगारिया आङो गेजेरावनो दं होनबाय आं दहायनिफ्रायनो खोन्थागासिनो आं मोजां गाज्रि गेजेरावनो दंथ'यो। आङो भिडिअखौ खालामनो हायाखैमोन थेवब्लाबो। गाज्रि मोननो हाया लोगोफोर, आं कमेन्ट्सखौ फरायजोबनो हायासै, गोबां कमेन्ट फैबाय खायसेनिखौ आङो फरायजोबनो हायासै। बेनोमोन लोगोफोर आङो लाइभआव फैनाया। नोंसोर आंखौ गोबां माखासे लोगोफोरा आंनाव कमेन्ट खालामहरदोंमोन मानो भिडिअ खालामथाराखै आब' होननानै। बेखायनो आङो लाइभआव फैनानै नोंसोरनो खोन्थाफैबाय। आङो माखासे न'खरनि उसुबिदा जानाय आरो गावनो बिजियाव दंमोन बेखायनो आङो भिडिअखौ बानायनो हायाखैमोन। बेखिनियानो लोगोफोर, अब्ला दोनथ'नोसै, बाय बाय।